मल मल खावसे दिनै माइरिबो माबाजों मा होनोमोनलाय नासुलजों दा नायलांबाय था भिडिअखौ देखायलांजोबगोन आं दिनै 1K थांनायनि थाखाय ना जानाय देखायनोसै आं फेमिलिफोरजों नै जोंना फेमिलिया बेनो बिदिबा नायलांबाय था सबायजों होखावसै सबायजों माबाजों दाउजों नाजों नासुलजों नायलांबाय था भिडिअखौ Thank you so much लोगोफोर very thank you so much भिडिअखौ आंनि YouTube चेनेलखौ 1K खालामना होनायनि थाखाय आसा खालामो जाबादि 1K आव सापर्ट खालामबोबाय थादों बेबादिनो 10K सिमावबो सापर्ट खालामलांबाय थागोन जाबादि 1K आव आंखौ गोबां लोगोफोरा सापर्ट खालामबोदों थिग बेबादिनो 10K सिमावबो बेबादि सापर्ट खालामलांगोन होननानै आसा खालामबाय लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय था स्किप बानायालासिनो आरो जाय लोगोफोरा आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोफोर थाबैनो 10K सिम खालामना होथारदो आरो चेनेलाव गोदान हाबफैदोंबा लाइकिंखौ थुनानै लादो थुनायखौथ' मिथिखायो नोंथांमोना मा थुनांगौ भिडिअखौ नायखांनायनि उनाव मा खालामनांगौ मिथिखायोना लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर थाबैनो 10K सिम आसा खालामबाय थाबैनो नोंथांमोना जाबादि सापर्ट होबोदोंमोन बेबादिनो 10K सिमावबो सापर्ट खालामलांबाय थागोन होनना आसा खालामबाय लोगोफोर नों बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर आं एसे ओंखाम जानायखौ इन्ट्रेस्टेडबा भिडिअखौ बाहायनो फोजोबनाय जासिगोन आरो भिडिअखौ नायखांनायनि उनाव लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर